बेरायलाबाय फैदोंलै जोंहा नै दिनै फैबावलायबाय खेबसेबाव पार्कआव बेरायनो सुथि लालायनानै दे सुथि गैयाबाबो फैबाय सुथि गैयाबाबो सुथि लालायना फैखायो नै दै सारगासिनो होआबाबो एकदमबारे थगायला थगायलि फैखायो मोजाङा बानो बेरायनो बेरायदों नायगोन हागोन नायाबो दङ ज' भिडिअ लागासिनो आरो ना नै भिडिअ लानायानो मालाय भिडिअ लालायथारदों बादुंगा गेलेनोसै बेयाव गेलेजोंथ' र' दैयाव ओरैहाय नै लांदांथार माथो बोरैबा कफन पार्कआलाय ने कफन पार्क ना खावफन पार्क बेरायफैदों आरो जोङो फेमिलि डिस्ट्रिक्ट बाइक ज'नो बेहाबो नै नाया मोनो नांगौहाय मा स्नेकबो दंलै बारबोरै बा स्नेक दंनोलै हनै हनै नाहरलाय बेथ' बारा माबायाव थाजायानो नांबा बिदि जिङाव नै स्नेक दङ नै बेरायगासिनो आरो जों आथिं सायोबो बिराद सान्दुं गोसा आरोना लोगोफोर बेरायगासिनो आरोना जों दायो नै फैसा नाङा टिकेट नाङा माने ओरैनो फ्रियावनो नालाय बावहाय मोजां आरो बेरायनो सान्दुं गोसाथार नायनो हाया ने सान्दुंआनो मेगन आलौलाय बोरैबा दसे जिरायनोसै बायखोना माखो जिरायबाय आरो दसे सान्दुं गोसा मेंबाय लोगोफोर बेरायबायना बिरादनो सान्दुंआबो गोसाथार सान्दुंबो गोसा दैबो गैया माथो दै बबाव मोनलोंबावगोन जाखो जुसफोर मोनबा मोजां जागोन हरै थांना लोंहैसै दा जुस लोंहैसै आरोना जोङो थांनानै जुस लोंहैसिगोन गोलोमबायबो मेंबायबो गोदान गानबोलायदोंमोन नै गोदाननो मालाय क्या नजारा है बेरायगासिनो आरो जों दासिमबो सान्दुं गोसाजों माजों न'आव थांसैखाय मालाय बेरायगासिनोथार बेंगालराव जेराव मेरावनो नैबे नै मा न' जाखो बे गिदिरथार स्टेट सेन्ट्रेल मानिथायबो नै स्टेट सेन्ट्रेल मा होनदोंथायबा औ मोजांथार रिल्स बानायनोसै मालाय हनै बेरायगासिनो जोङो आरो नै दाबो बेरायखाङाखै ना हलाय बेरायगासिनो लामाफ्रा नायदों थाबाय मा गिदिर गिदिर पाइपलाय नै एफा गिदिर गिदिरलाय एफा गिदिर गिदिर पाइप दङ बावलाय हा औवा बिफांखौ ओरै दासो नुफेरबायलां नै बेंगालराव दासो फार्स्ट टाइम नुलायलांबाय आं औवाखौनो बा ने हा औवाखौनो नुफेरामोन नै औवाया गामिनि औवाखौ दिनैसो नुफैबायलां गामियाव फैनाय मोनलायबाय आं बेफोरो नायलायनाय बेसो दंफांनि थाखाय बिराद समायना नुयो आरोना बहा ए दाउस्रि फिसा दङ नै दाउस्रि फिसा दङ नै गाखोजागौमोन नामा बा गाखोना न'आव फिसिनोसैमोन नामा गुमाखौसो मोननाय नङा ओंखामसो दौनांगोन ओरै लामाफोरनि साइजखौ नायनानै लानाय लोगोफोर माबायदि नुयो बिराद हिबि ना जायगाफ्रा समायनाथार लांखांजोब्बाय दै गांबाय बिरादनो थाबायना लायो नोगोद दै गांबाय जायगाफ्रा मोजां नायदो नै
गामियाव बेरायनाय मोनलायदों नुबायना बिल्डिंआ एसेबां गिदिर गिदिर नै बेवहाय नै दा नायलायबा माबायदि सान्दुङाबो नै हायो सान्दुङा सोर मोदानो सिगनाल जाबायनो बारस'नोसैथ'